खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसपि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो धुब्रीनि बिलासिपारानिफ्राय मोनसे भिडिअ भाइरेल गोख्रैथिजों मटरसाइकेल सालायनानै सासे बैसो जानाय आइजोखौ सौख्रांनानै बुथारनायनि उनाव रंजानायनि भिडिअआ समाज बिजोङाव भाइरेल जादों भाइरेल जानाय भिडिअआव दुथां लाइमोनफोरा बुंथिदों एक्सिडेन्ट खालामनानै बुथारबाय आरो 10 मिनिटनि गेजेरावनो पुलिस थानानिफ्राय ओंखारबोदों बेयो गें अफ डेभिलनि गोहो दायो रंजागासिनोसो दं बे भिडिअआ भाइरेल जानायनि उनावनो गोख्रों जादों रायजो राजाफ्राबो मानोना बे भिडिअआ लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गिथावना गोहोम खोख्लैनो हागौ जाय सुबुङा 100निबो बांसिन गोख्रैथिजों मटरसाइकेल सालायनानै बेलासिपारानिनो सुकिना बेवाखौ बुथारदोंमोन बेनि मुङा मिनहाजुल करिम नाथाय जाब्रथाय खालामनाय जाथायनि थाखाय पुलिसआ दुथांफोरखौ 3 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम पुलिस थानायावबो दोनदोंमोन होननानै फोरमायथिदों जाथायखौ मेगनजों नुनाय सासे सुबुङा नाथाय पुलिस थानानिफ्राय गखांनायनि उनावनो हराव मानसि बुथारनो हानायखौ लानानै पार्टी खालामनाया गिख्रंथाव आरो सहायथाव नङा बेनिखायनो दुथांफोरखौ थाबैनो हमनानै 10 मिनिट बुंनायनि जायगायाव 10 बोसोर जोबथेसालिनि साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों रायखांनो गोनांदि मटरसाइकेलजों सौख्रांजानाय सुकिना बिवाया गिबियाव गोब्राब जोखोम जादोंमोन उनाव देहा फाहामसालियाव रुंसारि जाहैदों रिपर्टनि बादिब्ला मटरसाइकेलजों मानसि बुथारनानै पार्टी खालामग्रा दुथांफोरा गें अफ डेभिल हानजानि मटरसाइकेल सालायग्रा हानजा दा दुथांफोरा खारखुमानानै दङ KLOनि गाहाय जिबन सिंहजों लोगोसे गासैबो सोद्रोमाफोरा गुबै लामायाव थाबैनो ओंखारबोसिगोन नामा KLOनि गाहाय जिबन सिंहनि मोनसे अडिअ'आ भाइरेल जादों जेराव कमतापुर रायजो दानायनि थाखाय भारत सोरखारा आगान बारायदों होननानै सावरायनायखौ खोनानो मोन्दों अडिअ'नि बायदिब्ला ग्रेटार कचबिहार एबा कमतापुर भारतआव गोदानै रायजो दानो थाखाय कचबिहार मार्जार एग्रिमेन्ट गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा 70 बोसोरनि उनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनहा कचबिहार मार्जार एग्रिमेन्टनि बायदियै ग्रेटार कचबिहार एबा कमतापुर रायजोखौ दाफुंनो थाखाय आगान बारायदों होननानै बुंथिदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो अमित शाहनि बे थांखिखौ बरायो होननानै बुंथिदों जिबन सिंहआ आरो कमतापुरनि रायजो राजाफ्रा आसा खालामो दि 2022 मायथाइनि गेजेरावनो मदि दैदेननाय भारत सोरखारा कमतापुर रायजोखौ फोसावनानै होगोन आरो कमतापुरनि रायजो राजाफ्रा गोदान रायजोखौ सालायनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव थाग थियारि होननानैबो बुंथिदों जिबन सिंहआ गोदानै बेखेवनाय सोरखारि मावख'आव बर' आरो इंराजि हांखोनिल' बेनार थानायखौ लानानै बिजनी आन्चलिक छात्र सन्था एबा आसुआ खुद्रिदों बेनाराव बर' आरो इंराजिजों लोगोसे असमिया राव गैफायैनि थाखाय बेनारखौ बोख्लायदों आसुनि माखासे मावथिफोरा बिजनी आन्चलिक छात्र सन्थानिफ्राय बुंथिदों दि बिजनीआव फुड एन्ड साप्लाइनि जि गोदान मावखुलि बेखेवदों बे मावखुलिनि बेनाराव बर' आरो इंराजि रावखौल' बाहायनाय जादों आरो असमिया रावखौ बाहायनाय जायाखै बेनिखायनो बेनारखौ बोख्लायनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो जेब्ला गोदान बेनार होफिनगोन अब्ला मोनथामबो रावनि बेनार थानो नांगोन होननानै बुंथिदों आसुनिफ्राय बेनि अनगायैबो आसुनिफ्राय फोरमायथिबावदों दि बिजनी महकुमायाव जेब्ला गंसे गोदान मावखुलिखौ बेखेवनाय जादोंमोन बेयावबो बिटिसि सोरखारनिफ्राय हांख्रायहरनाय लाइजामाव इंराजि आरो बर' रावजोंल' लिरनाय जादों प्रमद बर' दैदेननाय सोरखारा असमिया रावनि हेंथा खामानि मावगासिनो दं होननानै बुंथिदों बिथांमोनहा आरो जुदि एसामिस रावनि हेंथायै खामानि मावोब्ला रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो आसुनिफ्राय बेनि अनगायैबो जेब्लासिम फरायसा आफाद थागोन अब्लासिम आसामिस रावा गिबियावनो थागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदि रावनिबो रावनि हेंथा नङा नाथाय बिमानि रावनि आयेन बायदियै आसामाव एसामिस रावा थाथारनो नांगोन होननानै बुंथियो बिजनी आन्चलिक छात्र सन्थाया गुवाहाटीनि उलुबारियाव थानाय ट्राइबेलफोरनि जनजातीय हाइस्कुलनि हाखौ बिजेपि दोलोआ सेनानै बिजेपि दोलोनि मावख' बानायनो नाजादों नामा फरायसालि बन्दनि खाबु लानानै फरायसालियावनो बिजेपि दोलोनि बेनार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बेरा होदों आरो साथाय बेरानि न'बो लुदों फरायसालिनि हाखौ सेनो नाजानायखौ नुनानै फरायसाफोरा बेरा आरो साथाय बेरानि न'खौ बुफाय बुसि खालामदों लोगोसे खुद्रिनाय फरायसाफोरा बुंथिदों दि सोरखारा जोंनो जेबो होनो हायाखै बेनिखायनो हा दखल खालामनोबो जेबो मोन्थाय गैया जाथायनि सायाव फोरोंगिरियाबो फोरमायथिदों दि फरायसालिनिफ्राय जेबो गनायथि लायालासे रबिबार साननि खाबु लानानै फरायसालिनि उनथिंजाय थानाय लांदां हायाव बेरा आरो साथाय बेरानि न' लुदों लोगोसे बिजेपि दोलोनि फिरफिला बिरहोदों आरो बेनारबो सिथाबदों फरायसालिनि हायावनो बेबायदि खालामनाया गनायजाथाव नङा होननानै बुंथिदों फोरोंगिरिया
मख'नो गोनांदि ट्राइबेलफोरनि फरायसालि जनजातीय हाई स्कुला थांनाय 1965 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरो बे फरायसालियाव दा गासै 60 फरायसुला आरो फरायसुलिफोर दङ। मोनसे फोरमायथिनाय सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव गोदान भिडिअ एंगारदों। जाय बिथांमोनहा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो बिथांमोनहा सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन। नङाब्ला डिस्क्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनानैबो नोंथांमोना थोंजोङै भिडिअखौ नायहैनो हागोन। गोजोन्थों। खनिका बर'नि जिउ गोमानाया एक्सिडेन्ट केस नङा, मोनसे मार्डार केससो होननानै बुंथिदों मिरु एबसुनि गाहाय दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि लामानि जाब्रबथायजों हरखाबै जिउ खोमानांनाय एबसुनि मावथि खनिका बर'खौ मैया जोबथा बिदाय होबाय। दुखुनि समाव दुखुथिया नखराव नुजाथिहैदों गोबां गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफ्रा। मिरु एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो नुजाथिहैदों। बिथाङा बुंथिदों दि खनिका बर'नि जिउ खहा जानाया एक्सिडेन्ट केस नङा, बेयो मोनसे मार्डार केससो आरो बे लामानि जाब्रबथायखौ गोरलैयै लानो हाया, मानोना चापागुरिनिफ्राय कक्लाबारि आरो जालारड साखाथियाव थानाय भुटान बर्डार साखाथियाव गोबां धाबा दं आरो जौनि आड्डा सोलियो। खनिका बर'खौ एक्सिडेन्ट खालामनानै जाय बुथारदों बिथाङाबो सासे जौ फाग्ला होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि जाब्रबथाय खालामग्राया सासे बारग' जवान। बिथांनि सिगांनि रेकर्डआबो मोजां नङा। खनिका बर'नि गारिखौ सौख्रांनायनि सिगांबो सासे सुबुंखौ सौख्रांदों, जाय बिथाङा मसलपुरनि डक्टर रबि कचारी मेम'रियेल सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जादों आरो बेबायदिनो बिथाङा गोबां जाब्रबथाय खालामबोदों। बेनिखायनो बेयो मोनसे एक्सिडेन्ट केस नङा, मार्डार केससो होननानै बुंथियो आरो बिनि सायाव मेजिस्ट्रेट इनकुवेरि जानांगौ आरो एफआइआर होनायनि सायाव गुवारै नायबिजिरनांगौ होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे लामायाव गोबां जाब्रबथाय जाबोबाय थायो। सासे फोरोंगिरि आरो सानै उन्दै गथ'फोराबो बे लामायावनो जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जौ लोंनानै गारि सालायनाय, नांनायनि बांसिन गोख्रैथिजों डाम्पार सालायनाय, जाब्रबथाय जाफ्लेबाय थानाय बायदिखौ लानानै रायजो राजाफ्राबो गोबां सोमावसारबोदों। बेनिखायनो बेनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय जिल्ला प्रशासन आरो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ खावलायगोन। लोगोसे बिटिसि सोरखारखौबो खावलायदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेफोरनि अनगायैबो गासैबो जाथायखौ लानानै दुखु फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बर' हारिनि खामानि मावग्रा आरो हारिखौ अनसायग्रा आइजोखौ खोमानांबाय। बिथाङा एबसुनि गोख्रों दैदेनगिरि जानायजों लोगोसे लेखा गोरों आइजोबोमोन आरो बिथाङा बाक्सा जिल्ला एबसुनिनो लोगो आफादगिरिजों जुलि जादोंमोन। नाथाय जुलि जानाया दान मोनसे जास्लाबैयावनो बे बुहुमखौ गारनानै थांनो गोनां जाबाय होननानै दुखु फोरमायथिदों बिथाङा। रायजोआव फिन एनकाउन्टार, आसाम पुलिसनि गुलि गावनायजों जिउ खोमादों महन कुमारा। हजाइनि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला महन कुमारा तरुण चक्रवर्तीनि सायाव गुलि गावनाय पिस्तलखौ दोनखोमानायखौ दिन्थिनो थाखाय लानानै थांदोंमोन। महन कुमारा दोनखोमानाय पिस्तलखौ गंसेल' होननानै फोरमायथिदोंमोन, नाथाय जायगायाव थांनानै गंसे .32 पिस्तल आरो गंसे सिलाइजों लोगोसे गरजिसे गुलिबो मोननो हादोंमोन। बेनि उनाव दुथां महन कुमारा पिस्तलजों पुलिसनि सायाव गुलि गावदोंमोन, नाथाय खाफाल मोजां गुलिया पुलिसनि सायाव नाङालासे पुलिसनि गारियाव नांदों। बेनि उनावनो महन कुमारनि सायाव पुलिसा गुलि गावदों, जायजों महन कुमारा गोब्राब जोखोम जादोंमोन। उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो महन कुमारखौ रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों हजाइनि एसपिआ। मख'नो गोनांदि बिहारनि महन कुमार आरो साहेब राजाक सानैया रां लानानै मानसि बुथारग्रा आरो दुथांफोरा 2 लाख रां लानानैनो रेलनि बारग' मावथि तरुण चक्रवर्तीनि सायाव गुलि गावदोंमोन। बे दायाव दासिम पुलिसा सागुखौ हमनो हाबाय होननानै फोरमायथिदों। गुलि गावनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया अनिल मालाकार, बिथांखौबो पुलिसा हमनो हाबाय। इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बाराक भेलि (UDLF) BP आरो ब्रु रिभलिउशनारि आर्मी अफ इउनियन (BRAU) मोननै आफादनि सा 1179 सोद्रोमाफोरा हाथियारखौ गथायबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो आसाम केबिनेटनि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोननि नुजाथिनायाव मैया हाथियारखौ गथायदों। गासै गं 350 हाथियार गथायदों। बेनि मादाव गं 18 एके सिरिस राइफल M16 राइफलबो दंमोन, लोगोसे 400नि गोबां गुलिबो गथायदों। इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बाराक भेलि आरो ब्रु रिभलिउशनारि आर्मी अफ इउनियन मोन्नैबो हाथियार लाग्रा आफादा आसाम आरो मिजोराम सिमायाव एक्टिभमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।